लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम फर वुमेन इन बिटिआर हाबाफारि लादों। बड'लेण्ड हालामनि आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय थांखिजों आरो आइजो माहारिखौ समाजनि गोख्रों दैदेनगिरि खालामनाय थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिआर सरकारनि बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन बिफाननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बिटिआर हालाम क'क्राझार जिल्लानिफ्राय जागायनानै चिरां जिल्ला, अदालगुरि जिल्ला आरो दिनै तामुलपुर जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। मिरु आइजो गांखं इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ साननैनि हाबाफारिजों खुंजानाय बे लिडारशिप प्रग्रामाव बाहागो लादों। बाहागो लानानै बिथाङा बुंथियोदि आथिखालाव आइजो माहारिखौ समानै जौगाखांहोनो थाखाय बिटिआर हालामनि आइजोफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बिटिआर हालामनि आइजोफोरा बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां थुलुंगाखां मोननो हागोन आरो गोग्गो समाज दानायनि बेलायाव गावखौनो सिनायथि होनो हागोनखौ मिजिंथिदों। आथिखालाव आइजो माहारिया राजखान्थि बिथिङावबो गोख्रों बिफाव लानानै पलिसि मेकिंआव बाहागो लानायजों आइजो माहारि जौगाथायनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बुंथियो। दानि खुंथाय सरकारा आइजो माहारिफोरनि जौगाथाय आरो नखर दाफुंनायनि थाखाय गोबां आस'नि एबा बिथांखिफोरखौ लादों होननानै फोरमायथियो मिरु आइजो गांखं इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरबाय, खुलुमबाय। दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन होननाय मोनसे बिभागनिफ्राय नैबे ट्रेनिंखौ अर्गेनाइज खालामनाय जादों। वुमेन लिडारशिप प्रग्राम होननानै आरो बे जाहाथे जोङो जोंनि आइजो माहारिखौ बड'लेण्ड ओनसोलाव मोजाङैनो मोजां जों ट्रेनिं होनानै गासिबो बिथिंथिं जोङो गोहोगोरा आरो गोख्रों आरो सांग्रांथि गोनां आइजो दानो हायो। बिनि थाखायनो नैबे वुमेन लिडारशिप प्रग्रामखौ लानाय जादों आरो बेखौ जोङो लाफैदों लिड्स इण्डिया होननाय मोनसे अर्गेनाइजेसननिफ्राय। बाहाय महाराष्ट्रनिफ्राय फैदों जाय ट्रेनिं लाग्रा बिथांमोनहा एक्सपार्ट रिसर्स पार्सना आरो झारखन्डनिफ्राय फैदों आरो बे ट्रेनिंखौ जोङो जागायजेनदोंमोन क'क्राझाराव। क'क्राझारनि गोबां आइजोआ बाहाय सोरबाया आलदा आलदा फोथार बा आलदा आलदा जायगायाव गावनि गावनि फोथार गावनि गावनि माने बिभागाव खामानि मावग्रा गोबां आइजोआ बाहाय ट्रेनिं लानो थाखाय फैदों आरो क'क्राझारनि उनावहाय जोङो चिराङाव लानाय जादों आरो बेनि उनाव उदालगुरियाव लाखांबाय आरो दिनै जोङो बाक्सा जिल्लायाव लानाय जादों सिभिल डिस्ट्रिक्ट माने तामुलपुर जिल्लायाव निमाहा बिबाय तामुलपुर जिल्लायाव जोङो लानाय जादों। बेनि उनाव जोङो बाक्सा जिल्लायाव लागोन आरो इउथ जोंनि आइजोफोरनि गेजेरावहाय इउथ दैदेनगिरिनि गेजेरावबो जोङो नैबे ट्रेनिंखौ लानायनि थाखाय थांखि लादों आरो बाहाय नैबे ट्रेनिंखौ लानानै जोंनि आइजो जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन जोबोद गोजोननाय मोनदों, सांग्रांथिखौ मोनदों आरो जोंहा गोबां जोङो गाव गावबागाव बिभाग बा गाव गावबागाव जायगायाव मावनानै फैनाय आइजोफ्रा जुदि मोजाङै रोंगौथि बा मोजाङै एवेरनेस बा मोजां नलेज जुदि जायोबा कन्टेक्सटखौ जुदि मोजाङै मिथिनो हायोबा साबसिन आरो हामसिन मावनो हायो। गोबां आइजोआ जोंहा समाज बिथिङावहाय आइजोफोरनि जेंनाखौ लानानै मावो आरो बे आइजोफोरनि जेंनाखौ लानानै मावनायफ्रा जुदि जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्स बा लेगेल राइट्स बा जोंनि संबिधानिक जे राइट्स दङ बेफोरखौ बुजिनानै लायो, मिथिनानै लायोबा मोजां जायो। आरो बेबायदियैनो जोङो माबायदि गाव गावनि जायगायावहाय गोख्रोङै गसंनानै माने गावखौनो मोजां समाजावहाय दैदेनलांनो हागोन, समाजाव जाहाथे मारै मोजां खामानि मावनो हागोन आरो जोंनि गेजेरावहाय जाहाथे जोङो दिनैहाय समान मोनथायनि खोथा जोङो बुंबाय थादों आइजो माहारिनि थाखाय आरो जाहाथे जोङो समान मोनथायनि थाखाय जोङो माबायदि गोख्रोङै मावनानै गाव गावनि मोनथायनि थाखाय माने आवाज होनो हायो, राव होनो हायो, बेखौ जोङो नायदों नैबे लिडारशिप प्रग्रामाव। आरो गोबां बाहाय सोलोंनायनि थाखाय गोबां प्रग्राम बाहाय लानाय जादों, गोबां हाबाफारि लानाय जादों। माने मोजां मोनदों आरो जोंनि आइजो बिथांमोनहा दैदेननायाव गोबां आइजोफ्रा गाव गावनि पजिसनाव बाव दङ बेखौ बुजि मोनबाय, मिथिहमबाय, रांखान्थि बिथिङाव गोख्रोंसिन जाबाय। गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो मोजां मोजां प्रजेक्ट स्किमबो बानायनाय जादों आरो लोगोसे समाज बिथिङावबो जोङो माबादिहाय दैदेनलांनांगौ बिनि थाखायबो जोंनि आइजो माहारिफ्रा आवगायबोगासिनो दङ। आरो
राजनिथि बिथिङावबो जोंहा डिसिसन मेकिं आरो पलिसि मेकिंआव थानांगौ आइजोफ्रा बेखौबो बुजि मोनगासिनो दङ आरो दिनै VCDC लेभेलावहायबो जोंनि आइजो बिथांमोना मोजाङैनो मावदों बेखौबो बुजिगासिनो दङ जाहाथे बेफोर गासिबो बिथिङावहाय जोंनि आइजोफ्रा मोजाङै बुजियो सांग्रांथि जायो आरो आवगायलांनो हायो बे थांखिखौ लानानैनो नैबे ट्रेनिं प्रग्रामखौ लानाय जादों। जों आइजोफोरा 33 जौखोन्दो मोननांगोन होननानै डिमान्ड खालामबाय थादोंबा बिथांमोननि राइट्सआ 33 जौखोन्दो नाथाय दिनैसिम मावफुंनायखौ नुनो मोनाखै नैबे बेलायाव नोंथांमोना जोङो UPPL दोलोनिफ्रायबो जों बेखौनो बुङो जोङो माने बेखौहाय प्रसेसआवबो सोलिगासिनो दङ आरो जोंनावहाय जेरखम जे डिमान्ड बेबो जेरखम थांनांगौ जेरखम जोंनि आइजोफोरनि जे मोनथाय मोननांगौ बेनि खामानिफ्राबो मोजाङैनो मोजां जागासिनो दङ प्रसेसआवबो सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय नैबेबो मोनसे पार्ट जोंनि आइजोफ्रा जे पलिसि मेकिंआवहाय दिनै हाबनो मोनदों बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन दानायाबो मोनसे पार्ट आरो फैगौ समावहाय जाहाथे जोंनि आइजोफ्रा गोख्रोङै राजनिथि बिथिङावबो गसंनो हायो गोरायै बेखौनो दिनैहाय आवगायबोगासिनो दङ आरो निश्चय जोंनि थांखिया जाफुंथारगोन। ये हम लोग पूरे BTR स्तर पे वुमेन लीडरशिप का काम शुरू कर रहे हैं और ये प्रमोद बोड़ोदी का एक जो विजन है कि कैसे BTR में जब BTR आगे बढ़ रहा है तो उसमें कैसे महिलाओं की भी बराबरी का भागीदारी हो तो कैसे उनके लीडरशिप को मजबूत किया जाए। तो इस विचार से पूरे BTR में ये महिलाओं को हम लोग एक लीडरशिप ट्रेनिंग के थ्रू ले जा रहे हैं जहां वो अपने बारे में जानते हुए कैसे बहुत सारे मुद्दों को समझते हुए भविष्य में अपने घर में अपने गांव में ब्लॉक स्तर पे डिस्ट्रिक्ट स्तर पे और सेंट्रल स्तर पे अच्छा काम कर सके यही इसका विचार है जी। ये प्रोग्राम कहाँ क्या है? ये अभी हम लोग हर एक जिले पे करते आए हैं तो हमने इसकी शुरुआत कोकराझार से की थी फिर चिरांग में किया अभी जस्ट हम लोग कल हमने इसको उदालगुड़ी में कंप्लीट किया है और ये हमारा चौथा ट्रेनिंग है। इसका मेन उद्देश्य क्या है? इसका मेन उद्देश्य यही है कि कैसे वुमेन का लीडरशिप महिलाओं का लीडरशिप कैसे और ज़्यादा मजबूत हो कैसे महिलाएं हर एक क्षेत्र में चाहे वो सामाजिक काम का क्षेत्र हो चाहे वो राजनीतिक काम का क्षेत्र हो कैसे महिलाएं मजबूती के साथ सामने आए विशेषकर BTR रीजन में। आप लोग जो ट्रेनिंग दिया है इससे इस BTR एरिया में कैसा प्रभाव पड़ सकता है? जो क्योंकि महिलाएं पहले से बहुत सारी जिम्मेदारियां निभा रही हैं हाँ अपने घरों में बच्चों को अपने घर को चलाने में समाज में भी कर रही है मगर उनको थोड़ा और तैयार करने की जरूरत है थोड़ा स्पेस देने की जरूरत है। ये कार्यक्रम वही कर रहा है कि आप में वो क्षमता है आप में वो लीडरशिप है आप पहले से अपने जगह पे वो कर रहे हो इसको थोड़ा और अगले स्तर के लिए नेक्स्ट लेवल के लिए आप कैसे सोच सकते हो या आप क्या कर सकते हो इतने सारे मुद्दे हैं उस पर आपका क्या रोल हो सकता है। तो इस प्रकार उनको ये नया सोच उनको हम लोग उनमें लाने की कोशिश कर रहे हैं। तो आप लोग जो यहाँ ट्रेनिंग दे रहे हैं वो ट्रेनर कहाँ से है? हम लोग लीड इंडिया करके संस्था है जो दिल्ली बेस्ड है तो वहाँ से हम लोग आए हैं और करीबन इस कार्यक्रम में करीबन 6 महीने से ज़्यादा हमने एक साथ महिलाओं को मिल के अलग अलग जगहों पे जाके इस कार्यक्रम को जमीन में उतारने से पहले एक समझ बनाई कि क्या चीज़ की ज़रूरत है महिलाओं को और उसके आधार पे पूरा ये डिज़ाइन किया है जी। थैंक यू। खुलुमनाय बावहरबाय दिनै जों तामुलपुर जिल्ला आइजो गांखंनि जानानै बा जोंनि लिडारशिप ट्रेनिंखौ जोंनि मिरुनि आइजो गांखंनिफ्राय फैनानै ट्रेनिं होफैनाय जादों आरो जोंनि आसामनि बाहेरनिफ्रायबो फैदों। बे ट्रेनिंखौ जों तामुलपुर जिल्ला हिसाबै मोनबा ब्लक दं बे मोनबा ब्लकनिफ्राय जोंहा 10 जनके फैदों आरो लोगोसेयैनो जिल्लानिफ्रायबो नुजाथिफैनो हादों। बे जोंनि ब्लकआ जाबाय 26 नं दारांगाजुलि 38 नं गयबारि ब्लकनिफ्राय फैदों आरो 27 नं नाग्रिजुलिनिफ्राय फैदों 29 जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो नुजाथिफैनो हादों आरो 30 नं गरेस्वरनिफ्रायबो नुजाथिफैनो हादों। दिनै जोंनि ट्रेनिंखौ आइजोफोरनि थाखाय वमेन पावारनि थाखाय
ट्रेनिंखौ होनाय जादों लिडारशिप महरै। लिडार जानो नांगौबा गोबां रोंगौथि नांगौ जाना फैयो, बिनिखाय बे ट्रेनिंखौ होनाय जादों जोंनो आइजोनो जाहाथे आइजोफोराबो समानैनो मावफुंलांनो हागोन होननानै जों बे ट्रेनिंखौ लानाय जादों। जाहाथे फैबाय थानाय समावबो बेबायदिनो आइजोफोरा बे रोंगौथिखौ लानानै जाहाथे खामानि मावलांनो हायो, बेखौ लानानै बे ट्रेनिंखौ लाफैनाय जादों। आरो बेखौनो आं जोबोर गोजोननाय थादों सेन्ट्रेलनि बायद'मोननिसिम बे ट्रेनिंखौ होफैनायनि थाखाय। आंनि बुंनांगौआ एसेनो, गोजोन्थों। थेंक इउ।